बालाखोनि मानसियानो मा एसेबां गिथाव बाथावथार मा एसे गाज्रि मानसियानो बोरैबाथार आयौ बुरियाबो मानो दाबो सफैला गिनायसो मोनसोबाय आं बुरिया साला बिदिनो गामियाव थांबाथाय फैनोनो रोङा आंखौबो जुदि खिबुआव सुनानै बुथारना दोनबा मा जागोन देनाय गिनाय मोनसोबाय आं मानो गनांगौ माथो सोरबा सोरबि बुंदोंमोन बोसोरथाम बोसोरनैनि उनावसो गगोन होननानै 7 बोसोर जेल जागोन होननानै बुंदोंमोन माथो दासो 5 बोसोर जाबायनो बोसोरनै दंबावोमोन माथो ओमफ्राय आंखौ फसायसोदों साइस गैया फास गैया दाथुखु मानसियासो आंखौ फसायसोदों गावनि थाखाय बिहामजो नायना दोननाय रखमसो मोनदों बालाखैनि जि गाज्रिखा थासाबबाय आं ओमफ्राय मा जागोन दा आंखौ जुदि हाबा खालामानोबा मा जामारगोन आंखौ माबा सिख्ला साननासो बियो बिदि बुंदों खोना हाबा जाखांनाय होनबाथाय आंखौ माबा मोजां मोननाय नङा खोना दे बियो जेनेबा नाङा होनना बुंगोन खोना आं बुंना लागोन आं हाबा जानायसो होननानै नङाबा बियो आंखौ सिख्ला साननानै लाखिमारगोन हाबा खालाममारगोन हाबा जाथ्राया आं बिजों साइस गैया फाइस गैया हाय थथब बावनानानो जारौ मा जाखो बेदर लाबोनाया लाबोदो दे लाबोदो जानो लुबैसोबाय आं लाबोदो जारौ लाबोदो लामिरु आयंनि फागोसोमोन नालाय आंबो मोनजायासै साला फाफिया मोनजारोङिया ग्लब ग्लब जाना दोनजोबदों थैनो रोङिया साला आयु आंहा खमफिजोब्बाय आखाइ आथिं खर'निफ्राय आथिंसिम गुदुं गुसु मोनजोब्बाय आं बोरै थाबावनो दिनैनि न'आव आं दा अबाव थानो बे दाखुजों थाबाय थानो हाया ओइ आबै अबाव थांनायमोनलै आयौ नोंसानावनो थांदोंमोन आङो ओइ आबै नोंसानि गोबोरखि दादिया माथो न'आव फैबायलै मायो मा होनदों गोबोरखिया न'आव फैबाय औ जेलनिफ्राय गबोबाय ओइ आलु आबौ आंखौ मानो बेफोरबायदि थगायदों हा आंखौ मानो बादाव होदों थगायाखै आबै गोबोरखि दादिया फैमारबाय ओमफ्राय जोंफोरखौबो दानि दम होदों आं दा मा खालामनो खुसिसो जानांगौ ना दुखुसो जानांगौ आं दा नङा मोजां फिसालाबा बेलेग दाथ' बियो बेसेबा दाखुखा आरो दाथ' आयं लाफाथिबो दङलै बेखौथ' बियो मोजां नोजोराव नायखानाय नंखाया ओइ आबै थांदो थां नोङो न'आव थाबैनो थांदो नोंसानि माबाया आब'आ लाफाथि आब'आ हारसिंसो दङ नोंसानि गोबोरखि दादैजों आरो जेबो गेरेन्टि गैया ओरैनोबा दाखुखा मानसियानो नंमारगौबो दे आबौ आं बावनासो दंमोन आं थांनि र' आं न'आव थांनि थां आबै थां र' ओमफ्राय आबौमोन बेसेबांसो गोबाव जाखो बियो फैनाया बारा गोबाव जायाखै दे आबै नै 8 मिनिट 10 मिनिटसो जाबाय र' होमबा आं थांनि माबायाबो आयंआबो हारसिंसो दङ गिगोन बियो दाबा माबोरै रायज्लायदों मोजाङैबा रायज्लायदों ना रायज्लायाखै ना दाखु रखमसो खालामदों आं गिनायसो मोनसोदों दे थां आबै थां नुदोंना दालि फिसालाया मोजांबा बेफोरबायदि गिगोमोन ना बिमाफोरा औ गियामोनथ' र' गोबोरखि दारियाथ' ओरैनोबाबो हिनजाव गुन्दा नङा होमबा बे लाफाथि आब'खौबो मोजां नोजोराव नायखानाय नंखायालै लाखिगोनसो खोना औ हाबा खालामना लाखिगोनसो खोना बे लाफाथि आब'आबो आलायसिलाय बिहाव बिखुनजो आरो हौवायाबो मा गाज्रिथारनोलै बिनियाबो दोखो दोखो बुयोमोननो ओंखामफोरखौबो मोजाङै होआमोननो आरो खामानिफोरखौबो दोखो मावनो होखायोनो बासा बिनिखायसो सहायनो हायिनि थाखाय खारखुमाबोदों बियो गाज्रिफोरनिया जेथिंबो गाज्रिलै आलु दा बेयाव साननैसो मोजाङै थाबाय आबैजों दा आरो गोबोरखि दादैया फैना होलायबाय दा मा जागोन देनाय बे लाफाथि आब'निया आंबोथ' बेखौनो सानदों र' माथो बेदरखौनो इसेल' लाबोखो जारौ गैबावला बेदरानो गैबावला बेखिनिखौबो आङो आयंनोसो दोनदोंमोन आयं होननाङालै नों जारौ आइ बिखुनजो होनना बुं आइ बिखुनजो गोबोरखि मालै अबाव थैहैनायमोन हा माथो मिनियाखै माथो नोंनि खुगायाव मिनिनायानो गैया आं जेलनिफ्राय गबोनायखाय नोङो मा खुसि जायाखै नामा नोंखौ दानो खुसि जादोंहाय आबा खुसि जादों मानो खुसि जाया जानो खुसि जानो नोङो आं जेलनिफ्राय गबोनायखाय नोङो खुसि जायाखै नोंनि मोखाङाव नायनानैनो आं मोनथिदों मोनथिबाय
आरो आयै नोङो आंखौ मानो खबर लानो थाङामोन हा इसेबां बोसोर मानो थाङाखैमोन नों मानो खबर लानो थाङामोन आंखौ चल बयनाबो बिमा बिफाया फैयोलै खबर लानो मालायबा बोरमा बेदर लाबोयो दाउ बेदर लाबोयो ना गिदिर गिदिर लाबोयो नोंबोथ' आंनि थाखाय अमा बेदर लां आसुरित दे नोङो आयै माबायदि अन्थाइ बिखा गोसोनि मानसि नोङो नोंनो बुंदोंमोन माथो आंखौ जेलनिफ्राय दिहुननो हायाबा नों आंखौ खबर लानोबो फैनाङा होननानै बेनिखायनो थाङाखैमोन आङो आला नोंखौना मानि थाखाय नोङो आंखौ खबर लानो थाङाखैमोन र' ओमफ्राय मोनसे बाथ्रा दिनै आं जेलाव थानाया 5 बोसोर सानथाम नामा जाबाय बै 5 बोसोराव नोङो मा खालामना थानायमोन हा नोङो फैसाफोरखौ मा खालामो मानो न' गंसेबो लुनो हायाखै माथो न'आनो बायहां बायहां गोबायसो जाना दं हा जिला जिथा गब्लंनो साला आंलाय सानदोंमोन जेलनिफ्राय गबाथाय न'आव आरामसे फाखा न'आव थाहैगोन होननानै फाखा न'थ' बादो साला हानिखौनो लुना दोननो हायाखै नों दाबो बै आगोलनि न'आवनो दंबाय थायो साला गोबायबाय न'आवनो हा मानो फैसाफोरखौ मा खालामसै नोङो बे गोबोरखियालाय माथो गोबोरखि मोखांनिख्रुइबो बांद्रायसो दाखुसिन गाज्रिसिन मा सिरि सिरि हा बबे जाबाय नामा नोंखौ दानो सिखालानानै नोंखौ दानो आखाइ आथिं दानस'ना दोनगोनलै रहर हामाहाय बेफोरबायदि बुंनो हामा बिमाखौ मा रहरनि हामा बेलाय हा ओइ आबा आंलाय बुरै मानसियानोलाय अबाव न' लुनो हानो ओंखामखौनो मोजाङै मोनजाया फाखानि न' आरो आं बोरै लुनो हानो आं अबाव फैसा मोननो नोङो एसे सानना नायाखै मानो मा नोङो ओरैनो थायाथ' नों ओरैनो थाया नोङो सानफ्रोमबो मैगं थाइगं फाननो थाङो खनसे मैगं फाननो थांबा नोङो 1000 गाहाम मोनखायो नोंथ' सानसेयाव 1000 गाहाम जायालै नों सानसेयावहाय खमसे खम 100 200 जायो आरो हा बाखिखिनिया मा खालामखो गैयाहाय आबा आं अबाव 1000 गाहाम मोनोखाय मालाबा 100 मालाबा 50 थाखाल'सो मोनो बेबो आं सानफ्रोमबो थाङाना नोंनि बाहाना बाजिफोरखौ साला नोंखौनो आङो दिनै नागारथारामोन नाथाय नोङो आंनि थाखाय सासे समायना सिख्ला नायना दोननायखायसो आं नोंखौ दिनै नागारबाय नङाबा नोंखौ ओरैबायदि साबोद होगौमोन आं नोंखौ थखन गिदिर लानानै नोंनि आथिंनि हारा बिखुंनि हारा सिनस्रि हारा गासैखौबो सिफायजोबगौमोन आं पापिया साला लाफाथिया आयंखौ गावनि थाखाय नायना दोननाय रखम मोनदों खोना दिनै जेबो बुंथ'ला दे आङो लाफाथिया आयंखौ गोख्रैनो बेनिफ्राय थांनो होनोसै नङाबा बेखौ नागारनाय नङा आरो बेफोरबायदि मानसिजों हाबा जानाबो लाब गैया मोजांबाबो बेलेगमोन आलाय सिलायसो खालामगोन मावना जाहोनांगोन आरो फारसेथिंजाय बुजानांगोनबो दा दिनै आं जेबो बुंथ'ला फैसा 1000 हरनाय आङो सग'निफ्राय बोरमा बेदर अमा बेदर लाबोना फैनि 1000 मानि गैया आंनियाव आबा खालि गैया नोंखौ दानो 500ल'सो दङलै आबा आंनियाव 500 बेखौबो आङो माइरं बायनो होननासो दोनदों नै कन्ट्रेलनिफ्राय मोननाय माइरंआ जोबसिगोनानो आं बेफोरखौ जेबो मोनथिया जिखिजाया आं दिनै अमा बेदर आरो बोरमा बेदर मोनजाथारनांगोन 500ल' दङलै आबा नोङो फोथाय बे 500आलाय आं बेसेबां बेदर मोनगोन दै आधा किल'ल'सो मोनगोन बे आधा किल'आलाय मा जानो आंनो हारसिं सेरसे नांखागौ नों मोनथिया नामा दादि आंनियाव फैसायानो गैया थां लाय 500खौनो लायदो फैसा गैया माबा खालामसोयो बे 500आलाय बेसेबां बेदर मोनगोन आधा किल'बो मोननाय नङा थां लायदो थां माखौ नायबाय थाखो खालि फैसा गैयाल' बुंथार जारु ओमफ्राय नोंनिया नामा मा नाम लायो आं सोंनोनो बावदों नोंनि नामखौ लाफा लाफाथि लाहारि आंहा माबा थोरसि सुनो दङ सहैनि आं आया लाजिबाय लाजिनानै थांगारगारबायसो माथो दे जेबो नङा दे साननैसोनि उनावनो लाजिनाया खारसिगोन मानो होनबा आङो नोंनि हौवा नोङो आंनि हिनजाव जासिगोन नों बायदि समायना सिख्ला नायना दोननायखायसोलै नङाबा दिनै आंनि बिमाया आंजों सिनस्रि हारा सिफाय जागौमोन हेलौ लैथोश्री मा खालामबाय दङ दङ र' नै ओरैनो नोंहालाय दङ नै आंबो कफि लोंनो फैदों र' नंगौ नामा नोंसोरखौ जोबोद नायनो लुबैथारदोंलै बारा दिन गैला दे आं बैसागुआव थांथारनोसै जागोन दे आदा ओमफ्राय ओजों मा अखा हादों नामायो आदा अखाबो हादों बारबो फैदों अन्थाइबो गोलैदों
ओजोंलाय मा? बिथिंजाय फैयाखै बिन्दास सान्दुं दं। अ नंगौ नामा ओमफ्राय बैसागुआव फैमारसिगोनबा आदा? औलै लैथोश्री थांनोसै बैसागुआव बेयाव थाबाय थानो हाला नोंसोरखौ जोबोद गोसोखाङोलै। जोंफोरखौल' गोसोखाङो बिबारिखौ खाङा नामा? हो आदा बिबारिखौ गोसोखाङो ना खाङा? खाङो मानो खाङा जानो नाथाय बेजों रायज्लायनो आंहा साहसानो जायाखै। नङाबा नों खिन्थायाखै मानो आदाया नोंखौ नागिरदों होननानै? आं खिन्थाया नोङो गावबा गाव खिन्थाना ला नोंसो गोरोन्थि मावदोंमोन नोङो गावनि गोरोन्थिखौ सुद्रायना ला। नाथाय आङो मा होननानै फन खालामनो? होमबालाय नोङो बेखौ गोसोखांनानै लाब गैला आदा। ओहो आं बेखौ गोसोखाङालासिनो थानो हाया सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो। आं दिनैहालागै रावखौबो गोसोथोआखै मिन्थिगौना? आं बिबारिखौ दाबो मोजां मोनो दाबो गोसोखांबाय थायो आं नाथाय साहस जायाखैसो। आङो न'आव थांनासो रायज्लायहैनोसै बिजों। जुदि नोंजों रायज्लायाबा आरो मालाय खिजानिबा बयफ्रेन्ड गोदान लाबायानो। ओहो बेफोरबायदि मालाबाबो जानो हाया। बिबारिया आंखौनो मोजां मोनो आं मिन्थिगौ। बियो आंनि अनगा रावखौबो मोजां मोननो हाया। नोंखौथ' मोजां मोनोमोन बियो नाथाय नोंनो बेखौ फोथाय खेबस' खालामबाय नालाय नोंखौ खि निमाहा होगोन बियो होला खोनालै आंनिबा। मानो होआ आंनि थाखाय फाग्लि बियो। सिगांसो बेफोरबायदिमोन दाथ' मालाय नंलाना। बेफोरबायदि बुंनाङालै बोरैबा गुलुब मोनखाङो बिखाखौ। आं मिन्थिगौ बिबारिया दाबो बयफ्रेन्ड लायाखै होननानै। नोंखौनो नेबाय थागोन नामा? बिहाबोथ' मोनसे लाइफ दङ ना मालाय हाबा जानांगौ। नोंथ' बेखौ दिनै ब्रेकआप होनाया बोसोरसेयानो जाबाय आरो नोंथ' आदा बेखौ मोजाङैबो बाहायाखैमोन। माथो बुंबावनो आदा नोंहाबो बेसेबा गोरोन्थि दङमोनलै। औ नंगौ थेवब्लाबो बिबारिया आंनि अनगा रावखौबो मोजां मोना आं मिन्थिगौ। दै सिङा साबायहाय सिं साबाय एसे दै सारनायावनो नोंहा सिं साबाय। सिगांलाय माथोबा जानजासे बिखासे गाहाम दैखौनो सारनो हायोमोन। औलै आब' सिगां हायोमोन दाबा हालासो दा आरो सारथारलाना सारैखाय एसे मेंनायबो मोनदों आरो सिंखौबो सानाय मोनदों। नों सानाय मोनाखै होनबा? मोनाखै आंहा सारबाय थायोना। नोंसो सारलाना आजिखालि नोंहा मालाय मालदार जाबायना खर'रपति जाबाय। बेफोरबायदि नङाहाय आब' ना नुबाथाय सारखायो आङो। जोंहानि न' खाथिनि दंग'फोरावबो माथो आजिखालि नायानो थाला। गांबा जेव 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 थासोयोमोन दा नाखौनो नुला नालाय बिनिखायनो सारला आङो। अबेसे नंमारगौ नाफोराबो खमायलांजोब्बाय न'। आगोलफोरसो जा जेव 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 थाखायोमोन। खबाइसे खबाइनो गाहाम मोनोमोन खरसेफोर खरनैफोर सारबानो। दालाय माथो हाखर सारबाबो खबाइसेखौनो मोननो नागिरा। नै नोंनि एक्टरा फन हरबायानो खोना मालाय नायनि र'। औ आब' बिग्रायानो मार प्रब्लेमखौ गोसा होनाय आंबो खोनासङै आंबो रायज्लायनि दे। हेलौ मा खालामदों आंनि बिबार सना? बा खोनादों दे आंबो। आया लुदुमि आब'सो माथो बा नोंबो दंलायो आरो खिन्थालायाखैबा बिसोरासो। दङथ' आरोहाय नै ना सारदों जोंफोरो। ना सारदों बिबारियाबो? औ बा नाबो सारलायो नोंसोरो? दे मा ना मोन्दों आंनो एसे फोरमायना दोननाय। जागोन दे दोनगोन। बेसेबा मोजां मोजां ना मोनखादोंहाय जोंफोरो। ना फिथिख्रि ना मावा आरो गोरि ना सें ना ओमफ्राय बोथिया ना बुरजाथार मोनदों जोंफोरो। बा बोथिया ना मोन्दों? ओइ आब' आंनि थाखाय एसे फोरानना दोननाय आंहा बोथिया ना जानो मोजां मोनसोयो। नंगौ नामा मोजां मोनो नामा? जागोन दे होमबा आंबो एसे फोरानना दोनगोन नोंनि थाखाय। बेलाय माथो आंखौलाय मानो नांलायगौ नोंनिया मालाय एक्ट्रिसानो फोरानना दोनखागोनबा। थेवब्लाबो नोंबो दोनदो। दे जागोन दे। ओमफ्राय नोंहालाय माथो खालामदों? दङ नै ओरैनो उन्दुनानै दंलाबायो। नोंसोरनि खाथि जानाय मोनबा आंबो नोंसोरजों ना सारफाहैगौमोन ना। ना हमनो रोंगोन ना नों? नाखौनो हमफेराखै खोमा। अबयसे ना हमफेराखै आङो थेवब्लाबो हमफागौमोन आरो नोंसोरजों। दे मालाबा हमनो हागोन दे। ओमफ्राय दे होमबालाय नोंसोरो ना हमखांबायबा? हमखांबाय गैला हमनो जोब्बाय बुरजासो मानि मोनबाय दा थांनानै फोरानहैनांगोन। बा खै किल'सो मोनखोलै? 5 किल'सो जानो हानाय ना आब'? औ 5 किल'सो जानो हानाय। बोथिया नाखौनो सेरथामसो मोनखादों। बाखि ना फिसाया सेरनैसो जागोन। दे होमबालाय दा दोनथ'नोसै ना? दा न'आव मोनहैबा हरबानो जाबाय दे सोलाबबाथाय। औ दे दा थांनानै आङो ना सायनोसै ना फोराननोसै एसे गोबाव जागोन दे माने आं सोलाबथ'नाय नङा। दे होमबालाय दे। औ दे। ओइ बिबारि नोङो बिग्रायनो फन SMS हरग्रोयो ना हरग्रोआ? आङो हरनो चान्सआनो मोना गावगायानो हरबाय थाखायो। बा नंगौ नामा? नोंबो हरनांगौ आरो सम सम। हरो हरनाया थेवब्लाबो गावगायानो हरोना। नंगौ नामा? बिबारि ना गोरिया बेसेबा गिदिर गिदिर मारलै ना फवासे जाहांखा ओमफ्राय सानैनि मानै आंहा ना गिदिर गोरि नाफोरखौ मोजां मोनसोयो।
आंहा थुरि ना मागुर नाफोरखौसो मोजां मोनसोयो आंहा गोरि ना गिदिर गिदिरफोरखौ मोजां मोनसोयो गावबा गाव पसन होनलाय औ नंगौथ' आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मानो होनबा जोंनिथिंजाय मैयानिफ्रायनो अखा हागासिनो आरोना लाइनानो फैयाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय मबाइलावबो चार्जआनो गैथारला आरोना लाइनानो सानसे फैखायाखै जा एसे चार्ज दंमोन बेजोंनो जेन थेन बानायना दोनबाय आरोना लोगोफोर गुसुङैबाबो दे होमबा लोगोफोर गाबोनबो मा जायो गेरेन्टि गैया गाबोन हगाराबाबो समफोर जुदि लाइन फैयोबा हगारगोन आरोना लोगोफोर दाबो नै एसे फैगासिनो अखाया दहायथ' बेसेबा बार अखा फैदोंमोन आरोना गोसायै फैथारदोंमोन ओमफ्राय अन्थायाबो जा बुरजा फैखादों आङो मालाबा दिन्थिगोन दे लोगोफोर भिडिअआव माने अन्थाया मैया हराव जा बुरजा गोलैखादोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय सानावबो गोलैदों दिनै सानाव एसे खम आरोना थेवबो दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय दे मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट सेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ